ইউপিপিএলৰ ভৱিষ্যত তেখেতসকলে ঠিক কৰিব, কিন্তু আমাৰ ভৱিষ্যত আমি ঠিক কৰি ল'ম আৰু আমাৰ ভৱিষ্যত কথা নহয়, আমাৰ ৰাইজৰ ভৱিষ্যতটো আমি ঠিক কৰি দিম। দিनै जोंहा ইউপিপিএল 14 চিৰাং দুৱাৰ ব্লক দি आफादगिरिजों लोगोसे 14 চিৰাং দুৱাৰ ব্লক ইউপিপিএল नि युथनि जेनेरेल सेक्रेटारि सानैजों लोगोसे आरो माखासे प्राइमारिनि आरो बीसीडीसी चेयारमैनफोरजों लोगोसे गासै 300सो यूपीपीएल नि दैदेनगिरि आरो वार्कार बिथांमोनहा रिजाइन होबाय आरो फैबाय थानाय समाव बेसेबां बुथ दङ बे बुथनि बांसिनखिनि नेता दैदेनगिरि आरो मेम्बार्सफ्रा रिजाइन होनो थांगासिनो दङ। नोंथांनि समस्ति जेबेनो समस्तिआव जिहेतु काम्फा बरग'यारिया गोबाव सम शासन खालामदोंमोन, बेनिफ्राय उदां मोननो थाखाय नोंथांमोना काम्फा बरग'यारिखौ फेजेनदोंमोन एमसीएलए बिसायख'थियाव, नाथाय फिन बिथांखौनो इउपिपिएलआव लाबोफिनबाय, दा बिजाथि होफिनबाय। दा नोंथांमोना बे ओनसोलनि जानानै मा सिन्था थारा? दा बेखौनो जोङो गनायनानै लानो हायाखै। जाय बिथांखौ जोङो जोंनि रायजो राजा बिथांमोनहा बेखौ नाङा, बिथांखौ नाङा होननानैनो थांनाय इलेक्शनावबो जेनहोखादोंमोन आरो बिथाङा थांनाय इलेक्शन मोननै एमपि आरो एमसीएलए बेक टू बेक मोननै इलेक्शन जेननाय बे व्यक्तिखौ जोंनि 14 चिरां दुवाराव जाबसिन हरनायखौ जोङो गनायनानै लानो हायाखै आरो बिथाङा फैनाय लोगो लोगोनो बिथाङा ब्लक कमिटिखौ गावनि मथे बानायनानै लागोन, बिथाङा फैनाय लोगो लोगोनो प्राइमारि कमिटिखौ गावनि मथे बानायनानै लागोन, बीसीडीसीखौ गावनि मथे बानायनानै लागोन, थाङै थाङै गासिबो बीपीएफनि मानसिफोर जाजोबगोन आरो बीपीएफ फरनखौनो नों इउपिपिएलखौ बुंनांगोन आरो जोंनि गोजाम जायनाखि मावथि बिथांमोना जेरावबो स्थान बा जायगा मोननाय नङा। मोजां, आं वेलकाम जनायदों, मानो होनोबा हाग्रामा महिलारि बिथां आरो ओरै फारसे डिपुटि चिफ बिथांमोननि नारा नाथा जुजिनायाव जोङो इन्डिपेन्डेन्ट हिसाबै 16,000 बारा भट मोननानै जोङो उथ्रिसार जानो हागोन आरो गभर्नमेन्टआ जायनो दागोन जों बिथांमोनजोंनो आखाइ हमनानै लोगोसे थाफाहैगोन। सामान्य करि जिबिलाक डिसिजनটো लले এইবিলাক বিপক্ষে আমি আছো। যেহেতু আমি ইন্ডিপেন্ডেন্ট ফিলি আছে, ইউপিপিএলৰ ভৱিষ্যত কি হ'ব পাৰে? ইউপিপিএলৰ ভৱিষ্যত তেখেতসকলে ঠিক কৰিব, কিন্তু আমাৰ ভৱিষ্যত আমি ঠিক কৰি ল'ম আৰু আমাৰ ভৱিষ্যত কথা নহয়, আমাৰ ৰাইজৰ ভৱিষ্যতটো আমি ঠিক কৰি দিম। ইউপিপিএল চৰকাৰত আহিব পাৰে নে? ইউপিপিএল চৰকাৰৰ আহাটো বহুত টান, এতিয়া বহুত টান। যিটো কাৰ্যকলাপ হৈ আছে, যিটো জংগল ধ্বংস কৰিলে, যেনেকুৱা ষ্টাইলত আপোনাৰ ৰিক্ৰুইটমেণ্টটো হ'লে নিজৰ ছোৱালীক দিয়া, মই আকৌ কৈছো নিজৰ ছোৱালীক দিয়া, নিজ কন্যাক দিয়া, তেতিয়াহ'লে আমাৰ ৰাইজৰ কি মূল্য আছে? আমাৰ ৰাইজক মূল্য দিব লাগিছিল, আমাৰ ৰাইজক মূল্যই দিয়া নাই, নিজৰ ছোৱালীক চাকৰি দিছে। ইয়াৰ কাৰণে মই যিটো দেখিবলৈ পাইছো ইউপিপিএল চৰকাৰৰ আহাটো বহুত টান আছে। কিন্তু আমি কৈছো যিটো গভৰ্নমেণ্ট বনাবলৈ যাব তেখেতসকলৰ লগতে আমি ইণ্ডিপেণ্ডেণ্ট হৈ জিকি গৈ তেখেতসকলৰ লগত চামিল হৈ যাম। হ'ব।